चिरांनि खुंग्रि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दैमालु बसुमतारिया नोंथांमोननि थाखाय गोबां खाबु आरो मदद लानानै फैदों। चिरांनि खुंग्रि ओनसोलाव दैमालु बसुमतारिया रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय दैलि बाजाराव पान्जाब नेशनेल बेंकनि CSP खुलिनानै रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय हाबा मावनो सिगांदों। बेंक एकाउन्टजों जेब्लाबो सोमोन्दो लाखिग्रा रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि दैलि बाजाराव बेखेवबाय पान्जाब नेशनेल बेंकनि CSP। बेनिखायनो बे बेंकआव रायजो राजाफोरा गावनि गोसो बायदि एकाउन्ट खुलिनाय, रां दोनथुमनाय, रां बख'नाय आरो रां नायनाय खामानिजों लोगोसे बायदि रोखोमनि बेंकनि खामानिफोरखौ मावनो हासिगोन। दिनै नैबे खुंग्रि ओनसोलनि सिङाव थानाय जे खुंग्रि दैलि बाजार बेवहाय आङो दिनैहाय नैबे पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय जेनाखि NISK कम्पानिया आंनो होदों कास्टमार सार्भिस पइन्ट आङो नैबेखौ दिनै अपेनिं खालामबाय आरो बे अपेनिं खालामनायनि गेजेरजों जे आङो गाबोन 26 जुलाइ बे 26 जुलाइनिफ्राय आङो फुंनि 9 रिंगानिफ्राय लानानै मोनाबिलि 9 रिंगासिम सार्भिस होगोन आरो बे दिनैनि जेनाखि CSP बेनि गेजेरजों गासैबो बे पान्जाब नेशनेल बेंकनि जेनाखि खामानि बेंकआव खामानि जायो जेरै गोदानै एकाउन्ट अपेनिं खालामनाय, मानि ट्रेन्जेक्सन, जेरै मा होनो मिनि स्टेटमेन्ट खालामनाय, लोगोसे बेलेन्स चेक आरो मानि ट्रेन्सफार, लोगोसेयैनो आधार लिंक खालामनाय बे खामानिया जागोन आरो माखासे खामानिया गोबां जागोन आरो दा जायफ्रा माने जोंनि ओनसोलाव थानाय बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय बिथांमोना जुदि गुबुनाव थाङालासिनो बा गोजानाव थाङालासिनो नैबे आंनि खुंग्रि दैलि बाजाराव फैनानैबो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लानो हागोन। पान्जाब नेशनेल बेंकनि अनगायैबो गुबुन गुबुन बेंकफोर मिनि स्टेटमेन्ट बा उइड्र बायदिसिना खालामदों। ओरैनो गासै एटिएमानो बाहाय एक्सेप्टेड जागोन।